थांनाय 30 तारिखआव जे सनन परिगो सिजाक ओ जगह सियाक तंगो चिन मंदाई ब्लॉक नि प्रेसिडेंट नि मुंगुई कासे फॉल्स फैब्रिकेटेड जे न्यूज खामानि जे 24 तारिखआव बकी ख्रक्सा बिनि नक नि बरक बाय बसासमाय तंगो हनै जे फॉल्सली जे सिमानि अमनो जों तिप्रा मथा मान्दाइ ब्लॉक होते चिन मंदाई जे तिप्रा मथा रक जोंनो जों ब्लेखेन जों निंदानि जों जानांगौ अमो हाइके और सिजाक खातम तैतमो बनो पारानि बरकी बनो बिचार खाकिया आ बुरिबे सासमा तंगने बुमान जाखा ताइ ब सीएम न ब खासा गाननै खरकसा सीएम बाय सिनि पार्टीनि ब्लॉक नि प्रेसिडेंट संगठन बेबातै मालाय माना कक सेमन आलोचना खायमानो कारण खरकसा सीएम ब एडिसिनि ब आदं ब सारे फंगा दं ब अनेक विभिन्न तै कक लाम उमनो मेबी अमो कन्सिडेंटल फनो उमनो केना अ जागावो बायके सीएन बुं फाकिया ब्लेखे अमो वेल प्लान जे सिनेरक जे सिनि ब्रिदिनि बरं हन जों वानसुगुं मावसमखा ब्रं वेल प्लान खबो सिकिया सिनि तिप्रा मथा दाव काहाम फेमन जरावो जों डेमेज खायन बगै अमन काजा फॉल्स फैगदे जोंनो ब्लेखे जों चाय हनि जों नारो तै खरसा नायजस ग सियक सिकिया जे चिन ताखुक तोनि चिन तिप्रा मथानि खरसा आदं चिनि सिने आदं ब बायकी सुबोदेरमा ब कक साइसा ब साइमे बनो कासे बर जिगाफोर कासे नील हाके बनो फनो गुखा जे अम हाई राजनीति रक केना ब्लाइ सिकोन राजनीति ब्लाइके सेलेंगनि राजनीति अमन तिनि संतिनि अमन सेलेंगनि संति कासे सिकोन प्रेस मीट जों खायो एमने बो पटिका खरजा मनबो अम हगे सनन परेगा 30 तारिख आगस्ट सनन परेगा 30 तारिख आगस्ट रिका केमनो ते इंगो तong अमन हा केमनो ते इंगो तong नुनि केमनो बा सैन्य हरक तong अबो हेरो ना चिनि सनन जों स्पेसिफिकली जों बहन साइमिया हाइपेनो जों पलिटिकली जों अमन जों नाय हेकाय अम जों साइमनो जे अम बिदि दलनि बरक सारा तिनि और सिनै जों तेको नुदुया कानचिनि मथानि बरक चिनि मथानि बरक जों चिनि वेल डिसिप्लिन जों सिकाहे मथाना ताइसा चिनि दलनो जों खायनो कुनु गुख्रै अम सम्पूर्ण भाबे म बिदि दलनि बरकनि याक दङ याक कलक दङ जों अम तिनि जों अभियोग खायो लाई थांनाय 24 तारिखआव दे गथना उमनि ति काइसा जों तिनि प्रेस मिट मा केके तिप्रा मथा ब्लॉक कमिटिनि पक्षथयै जों अमन्ते जों लाई थांनाय 24 तारिखआव तिनि जे ब्लॉक कमिटिनि प्रेसिडेंट सुबोध देबरमानि जे बुमुङै काइसा बोरिनि केलेंकारि हिनि जे सेन्दन पत्रिकाव जे कामानि अमो टोटली भित्तिहीन जों आसक पर्यन्त जदि ब अमा हेकि मानदाक तंखाय सेन्दन पत्रिकाव सियो जे अरने पारानि बर बिचार खायकिया बन मानजाक खा हाते नाते जों रंखा बननि जे सामनि अमो टोटली जे सेन्दन पत्रिकाव सिमन अमा टोटली एकदम भित्तिहीन अमो जों अमा हाइबो जों नुगिया जदि ब अमा हें तंखाय जों जेहेतु पार्टी काइसा जों जों इनफरमेशन माखमु जों इनफरमेशन माया जों अम साइबो माया काजै अमा हेके जे सेन्दन पत्रिकाव जे कामानि अमा हेके जे सेन्दन पत्रिकाव जे तिसावै जे रहनाय बर हुना आं बंना कयना मुसुङो जाते जों त्रिपुरा हास्टेलाव जों आरो जत्त बरनो जों थानसानि बागै जों ताबो हामारि नाय दङ थानसानि लामाव जों नाय दङ अ जाराव जों जदि अमा हेके केबेङै तंखाय ब्लाइखेना जाया तिप्रा मथानि पक्षङै जों बंना कयजावो जे अमा हेके तिसानाय दङ आं बंना रिक्वेस्ट खायो नरक अमनो दादि दादिके जों जे सिमानि बुलुङा नै ताइ वैसा रिटेन सेन्दन पत्रिका रहबै अमनो तिसाय नावै गाहाम सिनानो बगे आं बंनो कयजावो तामनि हिकाय अरताबो जों सुबोध देबरमा ताइ टनि देबरमानि जे बुमुं जे सेन्दन पत्रिका कामानि 24 तारिखनि जे गथनाव 30 तारिखआव सेन्दन पत्रिका जे तिसामनि अमकु जों मानव सिंजां जाखा खु एकटा चिन्ता दारा जों जाखा मताम बगे हिकाय जों खुब लाजिमा सिंजा तां बगे जों तिप्रा मथानो काइसा दुनाम खायनान बगे चिनि तिप्रा मथानि जे बुबागारानो बुहा कालि सिनानो बगे अमा हाय खाय दङा बिरनि पार्टीनि बरक अमा हाय दङ काजै जों तिप्रा मथरा अमनो जों बंना आं आवेदन निवेदन खायजाबो जाते अमा हाय द्वितीय बार अमा हाय तिसान्तु जे नारी केलेंकारि जे सामनि बरक तजन्त खाय बर नुरि नुखा आं बं प्रमाण सानो बाहायकि नुखा बाहायकि बिचार खायकिया सुबोध देबरमानि बुङै ब जागा खायकिया बिचार
oma angkut bongno mana masih jaka bongno tojon nokai tewsa bongno sana sinane bagi angkoyo kaji subur deborma je kaisa Mandai Block Committee ni Presiden cini Tony Deborma ni bumung jabo kaman bo abo kaisa cini Tipra Mothani Central Committee ni cini Adong bini bumung je kai kamani oro cini je sikla bodoni bumung kakak sikla bodoni bumung tamo joboro nukha ni samani omo totally